मा बुंबोनो रायजोफोर बुंनो जेबो गैला मा सानदोंमोन आरो मा जाखो दिनै बड'लेण्ड मोनगोन होनना सानदोंमोन खायसेया सानदोंमोन इउटिसि मोनगोन होननानै नाथाय गासैबो फैबाय हेल' गाइस आं निजम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजम ब्रह्म इउट्युब चेनेल बड'लेण्ड मोनगोन इउटिसि मोनगोन गासैबो खोथाखौनो जों सावरायबाय थादोंमोन आरो गोबां भिडिअ भाइरेल जादोंमोन बर' हारिनि गेजेराव आरो बर' भिडिअफोर आरो गुबुन हारिनि गेजेरावबो गोबां भाइरेल जादोंमोन भिडिअफोरा बिटिसि मोनगोन इउटिसि मोनगोन बायदि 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 नाथाय गोबां दुखुनांथाव खौरां जोङो ना बड'लेण्ड मोनखो ना इउटिसि मोनखो जों जेबो मोनासै जों मोनबाय BTR जायखौ फुल फर्मा बे आरो जों BTR मोनबाय आरो बे BTR आव मा लिरनाय दं बेफोरनि गासैबो डिटेल्सखौ आं फैगौ साननै सानथामनि गेजेरावनो नोंथांनिफोरनि गेजेराव आङो गुवारै बेखेवनानै होगोन बेनि अनगायैबो जाथ' BTR मोनबाय आरो जायफोरा बर' ओनसोल बिथांमोना जे बिटिसिनि बाहेराव दङ आरो बिटिसिनि बाहेराव थानायनि थाखाय बिथांमोना जेबो दुखु खालामनो गोनां खोथा गैया मानोना बिथांमोननि थाखायबो गोबां आयेन दानाय जादों आरो बिथांमोनखौबो ओरैनो गारना दोननाय जानाय नङा बेनिखायनो नोंथांमोनाबो दुखु दाखाम आरो गासैखौबो बर' समाजखौ रंजानो थाखाय दिनै खावलायनाय जाबाय नोंथांमोना मा सानो मिथिया आरो आं आसा खालामो फैगौ दानफोराव एबा फैगौ बोसोरफोराव फैनांगौ समफोराव जों गासैखौबो सानगोन मा खालामनो जा BTR जाबाय आरो BTRखौनो गासैबो बरायना लाबाय आसा खालामो फैगोन समफोराव जोङो बड'लेण्डखौ जाफुंहोनो हागोन बेखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो आं फोजोबनाय जाबाय जियानो जाबानो BTRनि गासैबो खोथाफोरखौ आं फैगोन भिडिअ बा फैगौ सानफोराव आं होनो नाजागोन गासैबो डिटेल्सखौ दिनै एसेखौनो बुंनानै आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों बा गासैबो बर' समाजखौ रोजा रोजा साबायखर थाबाय बेनि अनगायैबो थामथि जुथुमाव जनाय गासैबो NDBनि गासैबो सोद्रोमाजों लोगोसे बिबानगिरि आरो एबसुनि गासैबो बिबानगिरिफोरखौ आंनि इउट्युब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय